खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर बारग' मन्त्रि मानगोनां रिहन दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव खौसेथिनि बाथ्राखौ लानानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मानगोनां रिहन दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बेसेन गोसा बिबुंथि होदों, बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों, दा बिथांनि फोरमायनायखौ आबुङै जुदि मोनथिजोबनो लुबैदोंब्ला नोंथाङा नैबे सुंद' आपडेटखौ जोबजासिम नायनानै ला, अब्लाना गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन जे इउपिपिएल बिपिएफ बे मोननै राजनीतिक हान्जानि गेजेरावहाय माबायदि सोलिनानै दङ, बिथांमोना थारैनो खौसेथि जानो हामारगोन ना हामारा, खौसेथियाव फैमारगोन ना फैमारा, आरो खौसेथि जायाब्ला बर'हा मा खहा जानो थांगासिनो दङ, खौसेथि जायोब्ला बर'हा मा मुलाम्फा जानो थांगासिनो दङ, बिनि सोमोन्दै मानगोनां रिहन दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि होनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। रायजोफोर बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों, बिथाङा मा बिबुंथि होदों, नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ बे मोननैल' दोलो बिटिआरआव बे बेलायावहाय एबसुनि मोनसे मोजां डिसिसन, जे मोजां डिसिसनखौनो होननांगोन, जेराव खौसे खालामनानै मोनसे लामाजोंनो दावगोन। मा बुंनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे खावलायदोंमोन जों बिसेस भावे बिटिसि ओनसोलाव बिपिएफ आरो इउपिपिएल राजनीति हान्जा मोननै दोङो आरो बे राजनीति हान्जा मोननैया जुदि खौसे जायोब्ला जाथिनि थाखाय मोजां जागोन। जिहेतु बिटिसिआव जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो, दा बेफोरबायदि खामानिफोरखौ जों मावनो हागोन। बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्तिनि खोथा दं, बे सुक्तिफोरनि जिफोर दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन। आरो जों राजनैतिक भाबै जुदि दुर्बल जुदि जाना थायोब्ला बेफोरबायदि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाया खोब सहज जानाय नङा। दा बेखायनो बिथांमोन खावलायनाय बायदियै जोंनि राजनीति हान्जा बिपिएफ राजनीति हान्जायावबो जों सावरायबाय आरो जोंनि मानगोनां चिफ पार्टीनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनानै बिथाङाबो मोनसे कमिटि दाना होबाय सावरायनो थाखाय। दा बे सावरायनाया अबयसे खोब बारा आवगायाखै, जों खनथामसो सावरायबाय। जों आसा खालामगोन फैबाय थानाय समाव जिहेतु सावरायनायखौ जों कन्टिनिउ खालामनायनि बे सिद्धान्त'खौ लादों, आसा खालामदों मोनसे मोजां रिजाल्ट जों ओंखारगोन। एकदम खौसे जानो हायाबाबो जोंनि गेजेराव मोनसे बुजापरा, जिहेतु मोननै राजनीति रावबो रावखौबो फोजोबनो नागिरा, बेखायनो बे बेलायाव जों जुदि नाहरोब्ला माने एलायन्स जायोब्लाबो जोङो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिखौ जों लाबोनो हागोन। जोंनि जिफोर समस्या दङ बेफोरखौ जों थि खालामना लानो हागोन आरो माने एबसुनि जिथु थांखि जा खावलायनाय बेखौ माबोरै बरायगोन सार? ना बेखौथ' जों सन्मान होनानै इतिमধ্যे आं बुंखाबाय, जोंनि पार्टियावबो जों सावरायबाय आरो सावरायनानै जों आलोचना खालामनायनि सिद्धान्त'खौ लाबाय। आरो बेबायदिनो इतिमধ্যे खनथामसो जोङो इउपिपिएल राजनीति हान्जानि दैदेनगिरिफोरजों जों सावरायबाय, एमपि जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांजोंबो जों सावरायबाय आरो बोरैहाय जों आवगायलांनो हायो फैबाय थानाय समाव जों बिनि थाखाय माखासे पलिसिखौ जों दिहुननांगोन, बयबो गोरोबलायनांगोन। आरो बेबायदि जुदि बुजाफोराव जुदि थांबाय थानो हायोब्ला सानसे समाव निस्सय जोङो गोरोबलायनो हागोन, खौसे जानो हागोन आरो बाय इलेक्सनाव जिहेतु इतिमধ্যे जोंनि बिपिएफ राजनीति हान्जानिफ्राय जों मोनसे सिद्धान्त लाना दोनदों। बाय इलेक्सन जिहेतु जों राजनीति हान्जा जिखुनु इलेक्सन जाफैया मानो डेम'क्रेसि जिहेतु जों इलेक्सन गेलेखानांगोन। आरो बेखायनो जोंनिफ्राय इतिमধ্যे आनअफिसियेलबाबो बिजाथि सासे जों थिग खालामखाबाय। बे बाय इलेक्सनाव जों गेलेनायनि मोनसे सिद्धान्त लादों। जों नायनि सावरायनाया मा धरननि डेभेलप जायो बिनि सायावबो निर्भर खालामगोन आरो।